बयनिसिमबो खनसे खुलुमबाय आइफोर आफाफोर बिदा फंबाय जाहाथे आं बे होनाय नाम्बाराव फन हरनानै आंनि फिसायखौ खोन्थाहर। अक्ट'बर मंगलबार 18 थारिख बियो गस्ला हाफपेन्ट गानदों ओमफ्राय गस्ला गोजा गानदों आरो। से खावसे दान बारलांबाय हेमेन्थ ब्रह्म बिथांनि न' एंगारनानै गोमानानै थानाया। क'क्राझार जिल्ला दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय मलानदुबि गामिनि मुस्रि प्रदीप ब्रह्म आरो बिमा खौथा ब्रह्म बिथांनि थामथि फिसाज्ला हेमेन्थ ब्रह्म बिथाङा गोमानानै दङ। हेमेन्थ ब्रह्म बिथांनि अनसुलि बिसि रमायना ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला हेमेन्थ ब्रह्म बिथाङा थांनाय 18 अक्ट'बर 2022 खालारखालि सानजौफुनि 12 रिंगासो समाव न' एंगारनानै गुबुन फारसे ओंखारलांदोंमोन। बै साननिफ्रायनो दिनैसिम से खावसे दान बारलांबाय थेवब्लाबो न' फारसे गिदिंबोफिनाखै आरो जानबुंफोरनि गेजेरजोंबो जेबो खौरां मोनलायनो हायाखै। अदेबानि हेमेन्थ ब्रह्म बिथांनि अनसुलि बिसि रमायना ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला गावसोरनि जुलि जानाया 5 बोसोराव आगान होबाय बिथाङा हाजिरा मुजिरा मावनानै गावनि संसारखौ दैदेनबोदोंमोन। हरखाबै मा जाहोननि थाखाय रावजोंबो नांलाय खमलाय खालामनो रोङि सुबुङा न' एंगारनानै गोमानानै थानो नांखो जेबो गुमुरखौनो मिन्थिया होननानै फोरमायो आरो गावनि अनसुला फिसायखौ न' फारसे फैफिननो खावलायहरो आरो सोरबाफोर गावनि अनसुला फिसायखौ नुसनबायोब्ला 8453570523 जानबुं नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो बयखौबो आखाइ खबजबनानै खावलायो। बेजोंनो लोगोसे मलानदुबि गामिनि नेहाथारि मुकुथा ब्रह्म बिथाङाबो गोमानानै थानाय हेमेन्थ ब्रह्म बिथांनि सोमोन्दै बुंथियो दि हेमेन्थ ब्रह्मआ सासे सादा सिदा गथ'मोन आरो बिथांनि मुङाव दिनैसिमबो जेबो गाज्रि रेकर्ड गैया होननानै फोरमायो आरो बिथांखौ न' फारसे लाबोफिननांगौनि बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो आरो बर' रायजो राजाफोरा सोरबाफोर नुसनबायोब्ला होजाखानाय नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो गुरैयै बयनिसिमबो खावलायहरो। अक्ट'बर मंगलबार 18 थारिख बियो गस्ला हाफपेन्ट गानदों ओमफ्राय गस्ला गोजा गानदों आरो। बियो ओंखाम जाखांनानै ओंखारलांदों रायज्लायनो मोनाखै आंजों। आंनि फिसाया खारनो गोसो जानानै खाराखै। आंनि फिसाया जेबो लाङाखै भटार कार्ड आइडि कार्ड बे पेन कार्डबो लाङाखै जेबो लाङाखै ओमफ्राय मबाइलबो लांफायाखै। मानसिया अहाय थांनो गोसो जानानै थांखो जेबो लाङाखै डकुमेन्टसफोरखौ। फैफिननायखौ लुगैयो आं जेरावखि थाया मानो फैफिनथों आंनि फिसाया आंनि फिसाखौ लानानै। बयनिसिमबो खनसे खुलुमबाय आइफोर आफाफोर बिदा फंबाय जाहाथे आं बे होनाय नाम्बाराव फन हरनानै आंनि फिसायखौ खोन्थाहर। खुलुमनाय थाबाय। आङो मलानदुबि गामिनि नेहाथारि जानानै आङो समग्र आइ आफाखौनो खावलायनो लुबैदों जे हेमेन्थ ब्रह्मआ बे थांनाय 18 अक्ट'बर 2022 गोमानानै दङ। बिथांखौ जेरावखि नुवा मानो नैबे गोमाजानायनि जानबुं नाम्बाराव खिन्थाहरनानै जोंखौ मोनफिनहोयोबा जों बहुद धन्यबाद होगोन। बिथाङा गामियाव खुनु जेबो रेकर्ड गैयामोन। मानि थाखाय थांखो बिथाङाथ' ओरैनो हाजिरा मुजिरा मावनानै गावनि बिसि आरो उन्दै सासेखौ रुमै रुजु जाहोनायखौ जों नुबोदोंमोन। बिथाङा खुनु रेकर्डबो गैयामोन। दा बबेहाय दङ बिथाङा सोरबाफोर नुसनबायदोंबा बिथांखौ दतमा आनसलिक एबा गामिनि नैबे जानबुं नाम्बार होनायाव जाहाथे खिन्थाहरनानै जोंखौ मोनोबा आं फैफिनजानो लुबैदों आरो जाहाथे हेमेन्थ ब्रह्मआ रुमै रुजु रायजो जाफैफिनथों आं बेखौनो खावलायदों रायजो राजाखौ। समस्त बे BTC नि रायजो राजाखौ सोरबाफोर बहाबा खना खनला नुदोंबा बे जानबुं नाम्बाराव जाहाथे खिन्थाहरो बेखौनो गले गले आङो खावलायबाय। बिथांनि जुलि जानाया बेसे गोबावसै? बिथांनि जुलिया जों मिथिनायाव 2018 जादों। 22 दा 22 जाबाय। दा बिथांनि हाबा जानाया 5 बोसोराव सुदबाय आरो आगान। दा बिथांखौ मोनफिननांगौनि बेलायाव थानाफोराव FIR फोर होबाय नामा? थानायाव जोङो FIR होथ'वाखै। खिन्थु जों बेखौनो सिन्था खालामदों जे आजिलै 44 दिन जाबाय खिजानि फैफिनबायो होननानै जों नेनानै दं। मलानदुबिनि रायजो राजा आरो व्यक्ति गोमाजानायनि बिमा बिफा बिदा फंबाय गासिबो न'खरनि बाय बाहागिफ्रा नेनानै दङ।
खिन्थु बे 44 दिन जानानै थांनायावबो फैयैखाय जों दिनै इउटुबाराव हगारनांगौ बायध'थायाव गोलैदों। प्रयोजन जायोबा जोङो थानायावबो एफआइआर होनानै दोननांगौ बादिखौ नुहुरदों। जोङो बेखौ